लोगोफोर नै इदि आरोना गोरिब जिबना आरो फाइनालि लोगोफोर जोंहा दिनै गिबि खेबनि थाखाय न' गोदानखौ जागायनोसै दिनैनिफ्राय ओमफ्राय ओरैनो सिम्पल मडेल जागोन आरोना न'आ एकदम सिम्पल जागोन खथानैल' जागोन आरोना ओमफ्राय एख' बिदि डिजाइन गैया उनाव डिजाइनखौ बाबुआ होनानै लाथोंसै आरो बाबा इदि सोमावनाङा बाबु लोगोफोर बेफोर गासैबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव आरोना मानो होनोब्ला दिनै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामामोनब्ला अनहरामोनब्ला हेल्प खालामहरामोनब्ला हयथ' आं दिनै बेबायदि लामायाव आगान होनो हानाय नङामोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि इसोरखौ रोजा रोजा साबायखर बावहरो लोगोफोर नै दिनै जोंहा बे न' बोराइखौ सेफायनानै दिनै जोंहा बे न' बोराइयावहाय जोंहा मेन न' खागोन होननानै बुंदोंमोन आङो थांनाय भिडिअआवहाय बेवहाय माने मेन न'खौ खासिगोन सिम्पोलै खासिगोन अनलि खथानैनि खासिगोन ओमफ्राय बाखि उनावहाय साजायनांगौ बारा खामसालि होनांगौ बेखौ बाबुआ होनानै लासिगोन आरोना खामसालिखौबो जेनथेन होसिगोन ओमफ्राय जाहैबाय आबौआबो नायनो फैदोंमोन दिथा होनो फैदोंमोन आरो बोरै बोरै खानांगौ होननानै ओमफ्राय बे आबौनि बुंनाय लेखायै जोङो आइ आं गासैबो बेबायदि मोनसे मोजां जायगानिफ्राय नायनानै सुनानै बेबायदि खिनियाव गायसनबाय आरोना बे मेन खुन्था जाहैसिगोन माने फार्स्ट खुन्था गायनाय जासिगोन आरोना लोगोफोर मोनफ्रोमबो धोरोमाव दङदि माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाङोब्ला बेयाव इसोरखौ गाबज्रिग्रोनांगौ होननानै बे लेखायै जोंना बाथौ धोरोमारि बेबायदियै गाबज्रिग्रोबाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो शेयार खालामनो सानदोंदि आंनि मोन्दांथि जे जोङो जिखुनु खामानि मावा मानो जायखिजाया खामानिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय थैथां नाजायोब्ला बेयो जाफुङालासिनो मालाबाबो थाया बेयो सानसे नङा सानसे जाफुंखागोन आरोना लोगोफोर स' बे लेखायै दिनै आंनि सिमाङा हयथ' बुहुद गोबावनि उनाव धैर्य हमै दिनै सारनायनि लामायाव होननानै आङो सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ना लोगोफोर जायफोरा आंखौ ओरैबायदि मदद खालामहरदों आं बिथांमोननिसिम खर' गंग्लायै खुलुमो आरो थेंक इउ बावहरो आरो इयुनावबो आंबो बिथांमोनखौ निस्सय हेफाजाब होनो जेब्लायबो नाजाबाय थागोन आरोना होमबा लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअआव बिदिनो आरो बेलेग भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन आंनि जिउजों लोगोसे समाजजों लोगोसे कानेक्ट थानाय बा दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअखौ नेना थागोन होननानै आङो मिजिंथिबाय गोजोन्थों बिसना बानायनो थाखाय आरोना गादखानायाव हरदों ओमफ्राय दा जों लांबाय दङ भिडिअसो खालामदों आं गथ'आ थनै लाखादों आं थसेल' आंना गोलावसिन आरोना दैमा बारनांगौ आरो इयाव लोगोफोर नै इदि आरोना गोरिब जिबना नाजाथाबाबा खस्थ' मावाबा मोनजाया आजादियाव थानो मोना जोबोद खस्थ' मावनांगौ जायो गोरिबनि फिसाफोरा थेवबाबो माहाजोननि फिसाबाबो मावखानांगोन मावाबाथ' मोनजाया बिदि आरो